गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। बिटिआर सरकारनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलाव गासैबो सरकारारि मावथिफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों लोगोसे सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबाफारि लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गासै जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। लोगोसे रायजो राजाफोरनि गासैबो जेंनाफोरखौ बिटिआर सरकारा सुस्रांनानै होनो नाजागोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होयो। लोगोसे जाय फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरा थि समाव थाङा आरो सानजौफुनि जानाय आदारखौ मोजाङै जाहोआब्ला बेनि सायाव सरकारा गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिबावो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए सजल कुमार सिंह, एमएलए जिरन बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोरजों लोगोसे गोबां सानसुमै रायजो राजा आरो गामि गोरा बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि मोनसे बाखनायथाव हाबा। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारीनि दुखुथिया नखराव अल कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिजों लोगोसे कन्ट्राक्टर एस'सिएशननि सोद्रोमाफोरा खौरां लाहैदों आरो हाजासे नङाब्लाबो न' लुनो थाखाय थिं बायनानै मदद हैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खावसि बाजार सान्थिपुर गामिनि थागिबि बुलेट बसुमतारी आरो जारबारि जिद'हाट गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि गान्दा बसुमतारीया हारि आरो मोनथायनि थाखाय नांनो हाथियार हमग्रा आफाद एनडिएफबि आफादाव थांनानै जोबथेसालियाव थानांनो गोनां जादों। जारबारि जिद'हाट गामिनि बारग' एनडिएफबि गान्दा बसुमतारीनि बिमा लाइसि बसुमतारीया जोबथेसालिनिफ्राय थाबैनो बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनांगौ होननानै दुखुजों खावलायदों, जाहाथे बारग' एनडिएफबिफोरा जेलनिफ्राय उदां जानानै गावनि आंगो गामियाव बिमा बिफा, बिसि फिसाफोरजों आलो गोजोनै रायजो जानो हायो। थाखो 8, 9 आरो 10 आव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। बैसोर फरायसाफोरा न'आव थानानैनो टिउसननि सुबिदाखौ मोननो हासिगोन। गावनि न'निफ्राय गुबुनाव थाङालासेनो माखासे गोनां आयदाफोरनि सायाव टिउसनखौ लानो हासिगोन। गिबियावनो मबाइल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनानै लाग्रोनांगोन। 8, 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा इम्पल्स आसाम एपआव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ मोननो हागोन, जेरै लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसन सुबिदाखौ मोननो हागोन। इम्पल्स आसाम एपआव मोननो हागोन। बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसनखौ होनाय जागोन। बर' आरो असमिया मोन्नैबो बिजोंनि फरायसाफोरा अनलाइन टिउसनखौ लानो हागोन। 12 दाननि थाखाय फरायसाफोरनि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरा फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफोरा गाव गावनि मबाइलाव एबा नखरनि सोद्रोमाफोरनि मबाइलाव थाबैनो गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालाम नङाब्ला 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे हाबाफारियाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लानानै बेखेवना होयो। बे आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों गोदान सोलोंसालि। जाय फरायसा फरायसुलिफोरा एइचएस आरो ग्रेजुवेट उथ्रिसारना ओरैनो थानाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि गोरायुं डक्टर निजोम महिलारिया फोरमायथियो दि मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड पेशेन्ट केयार, डायलिसिस टेक्निशियान,
अटि टेकनिशियान फिजिय'थेरापि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो ICU टेकनिशियान आरो रेडिय'ल'जि टेकनिशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'मा आयदाफोराव मुं थिसननानै लानो हागोन। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बाराव थोंजोङै सुलाद लानो हागोन। मबाइल नाम्बारा जादों 9821663110 आरो 600255592220। दिनैनि समाव बर'नि गाहाय जेंना होननानै बुङोब्ला हानि जेंनाया मोनसे। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, रायजो-राजाफोरनि मोनसे गाहाय जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव। हानि जेंनाखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा उत्तर रुनिखाथायाव दिनै नायबिजिरहैसिगोन। थांनाय बावैसो सिगां उत्तर रुनिखाथा ओनसोलनि रायजो-राजाफोरा थांनाय गोबाव समनिफ्रायनो रायजो-राजाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों आरो हानि फाट्टा एबा फोरमानलाइ मोननो हायाखै होननानै खौरां बिजोंनि गेजेराव अजद दैखांदोंमोन आरो खौरां बिजोङाव अजद दैखांनाय लोगो लोगोनो खौरांखौ मिथिनानै EM रन्जित बसुमतारीनि गोख्रों नोजोर आरो थांखिजों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा उत्तर रुनिखाथा हालामनि रायजो-राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो सिगांबोबाय। उत्तर रुनिखाथा हालामनि जेंनाखौ लानानै दिनै उत्तर रुनिखाथायाव भारत सरकारनि हा मोनथाय बिफाननि मददाव बिटिआर हालामनि सिङाव थानाय रेभिनिउ गामिफोरखौ नायबिजिरगोन। बे नायबिजिरनायनि गेजेरजों गासै जेंनाफोरानो मिजिंथिनायजों लोगोसे ओनसोलनि रायजोफोरा गोजोननायखौ फोरमायदों। जायफोर नखरफोरा रेशन कार्डनि गेजेरजों माइरं एबा सरकारनिफ्राय सफैनाय जाग्रा आदारफोरखौ मोननो हायो, नोंथांमोना थाबैनो 30 जुननि सिगांनो रेशन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लादो। नङाब्ला फैगौ 1 जुलाइनिफ्रायनो रेशन कार्डनि गेजेरजों माइरं मोननाया बन्द जासिगोन होननानै मिरु सरकारा फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि रेशन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनाय समाव पासपर्ट साइज फट'जों लोगोसे पान कार्ड नङाब्ला जायखिजाया आबुं थं थानाय गांसे फोरमान बिलाइ होनांगोन। रेशन कार्डखौ अफलाइन नङाब्ला अनलाइननि गेजेरजोंबो लिंक खालामनानै लानो हागोन। जुदि अफलाइन प्रसेसनि गेजेरजों रेशन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनोब्ला नखरनि गासै सोद्रोमाफोरनि आधार कार्डजों लोगोसे रेशन कार्डखौबो फट'स्टेट खालामनानै लानांगौ। बेनि उनाव नखरनि गाहाय सोद्रोमा एबा जायनि मुङाव रेशन कार्डखौ बानायदों बिनि पासपर्ट साइज फट' लानानै पाब्लिक डिस्ट्रिबिउसन सिस्टेम एबा PDSनि मावख'आव एबा रेशन होग्रा गलादारनो जमा होनांगोन आरो अनलाइन प्रसेसनि गेजेरजों लिंक खालामनोब्ला पाब्लिक डिस्ट्रिबिउसन सिस्टेमनि अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै रेशन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै लानो हागोन। आसामनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि थाखाय सार्टिफिकेट रि-भेरिफिकेसनआ 15 मेनिफ्राय जागायनानै 22 मेसिम सोलिगोन। बे बाथ्राखौ आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशब महन्त बिथाङा फोरमायना होदों। बे आनजादखौ आसाम स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसनआ थांनाय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव खुंनाय जादोंमोन। मन्थ्रि केशब महन्तआ फोरमायदों दि बे सार्टिफिकेट रि-भेरिफिकेसननि हाबाफारिया 15 मे खालि फुंनि 9 बाजिनिफ्राय जागायगोन आरो देहायारि नोरजिया बिजाथिफोरनि थाखाय आलादायै सुबिदा खालामनानै होनाय जागोन। मख'नो गोनांदि ग्रेड 3 आव उथ्रिनो हानाय फारिलाइ नं 1 निफ्राय 134 बिजाथिफोरनिया 15 मेआव रि-भेरिफिकेसन जागोन आरो 135 निफ्राय 268 बिजाथिफोरनिया 16 मेआव जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो 17 मेनिफ्राय ग्रेड 4 आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि सार्टिफिकेट रि-भेरिफिकेसनआ जानो हागौनि बाथ्रा फोरमायबावदों मन्थ्रि केशब महन्तआ। मन्थ्रि केशब महन्तनि बायदिब्ला सावस्रि खोन्दोनि गुबुन गुबुन मासियाव थिसनथाइ मोननाय बिजाथिफोरनि सार्टिफिकेट रि-भेरिफिकेसन हाबाफारिखौ 22 मे खालि लानाय जागोन। मख'नो गोनांदि आसाम सरकारा आइजो बिजाथिफोरनि थिसनथाइखौ बिसोरनि सुबिदा आरो रैखाथिखौ नोजोर होनानै गाव गावनि ओनसोलावनो होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।